धेमाजि जिल्ला गगामुग हालामनि नोलोबारियाव दिनै मुसुखा सावदों। गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिटिआर एकर्डनि हेंथायै फियाल होग्रा सुबुंफोरनि सायाव खुदिनानै पिटिसन पेपार आरो मुसुखा सावदों। बे मुसुखा सावनाय हाबाफारियाव गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि सन्जय गयारि आरो धेमाजि जिल्लानि बोसोनगिरि मुस्रि शिवराम बसुमतारिया खौरांगिरि सिगाङाव मा बुंदों मिथिना लानि फै। बेथ' खोब दुखुनांथाव खोथा दिनै बर'फोरनि गेजेराव जिबायदि थासारि बे थासारिया खोब मुगैथाव। दिनै जों बयबो मिथिगौ बर' हारिया माबायदि आन्दलन खालामबोदों आरो बेखौ दिनै रावखौबो फोरोंनांगौ खोथा गैया। दिनै जाय बिथांमोनखौ पिआइएल बिथांमोना होदों दिनै बिथांमोनखौ जों बयबो रोखा रोखा नुबाय दा बिथांमोननि गोसो गोरबो सिङाव मा दङ। दिनै बिथांमोना पार्सनेल गावनि खोथाखौल' इन्टारेस्ट लानानै खामानि मावबाय थानायखौ जों नुदों। दिनै बिथांमोना नोंगौ जोंनि बर'नि आगुनि साफा साफा मोजां मोजां दैदेनगिरिमोन आरो बेखायनो जों मान होदोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै नुबाय बिथांमोननि आखलखौ गासैखौबो जों रोखा रोखा नुजोब्बाय। दिनै जाय बिथांमोननि मुसुखाखौ दिनै जों सावदों बिथांमोना दिनै गासै बर' हारिनि जौगानायनि हेंथा बिथांमोना खामानि मावदों। मानो होनब्ला बिथांमोना दिनै बिटिसि एकर्ड खालामबाय आरो सिगाङाव बिएसि खालामबाय बिनि उनाव जों दिनै बिटिआर खालामदों। दा बेहाय गावसोर सिगांनि जों एकर्ड खालामनाय बेखौ जों रावबो नेवसियाखै आरो जों बरायदों बयबो आरो दानि बिटिआरखौबो जों मोजाङै बरायनांगौ बयबो। आरो दिनै बिथांमोना दिनै गावसिनि ओनसोलखौल' लानानै सिन्था खालामदों बेखौ जों अरायसम नुबाय थादों। बिथांमोना आगोलाव सिन्था खालामाखैमोन जे बिटिसि बाहेरनि माखासे बर'फोरनि सिन्थाखौ बिथांमोना खालामाखैमोन। जायनि जाहोनाव बिटिसि बाहेरनि बर'फ्रा गोबां माने गाज्रि हालोदाव दिनै गोलैनांगौ जादोंमोन। दिनै बेखायनो दिनै गोबां सिन्था खालामनानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे बिटिआर एकर्ड खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे एनडिएफबि गोबां फेक्सन आरो लोगोसेनो जा बिपिअनि दैदेनगिरिफ्रा गासैबो दिनै ज' खालामबाय। बेनि खालामनायनि जाहोनानो जाहैबाय मा अकल बिटिसिल' नङा बिटिसि बाहेरनि बेसेबां बुहुमाव जेसेबां बर'फोर दङ बे बर'फोरखौ एखे समायैनो जौगाहोनो थाखाय दिनै बे खामानिखौ मावनाय जादों। दिनै बिथांमोना जों रोखा मोनसे खोथाखौ बुंनो हायो बिथांमोना बाहेरनि बर'फोरखौ जौगानायनि हेंथायै बिथांमोना खामानि मावदों। मानो होनब्ला मोनब्रै जिल्लानि बाहेरनि बर'फ्रा सानफ्रामबो बिथांमोननि आथिङाव हमनानै हान्थु खरायबाय थानांगौ बे परिबेखखौ बिथांमोना खालामनो नागिरदों। आरो जि दिनै मोनब्रै जिल्लानि अनगायैबो आरो मोननै जिल्लाखौ दिनै सोसननाय मा होनो सनितपुर आरो बिश्वनाथ बे जिल्ला मोननैखौ सोसननायाव बिथांमोना गोसो गैया। मानो होनब्ला बिथांमोना गावसिनि सिगांनि जि एरिया दं बे एरियाखौ लानानै बिथांमोना बेसे गावसोरनो गोसो बायदियै बेखौ दैदेननो हानाय बे परिबेखखौ लाबाय थानो नागिरदों। दिनै बिथांमोना अकल बुंनो नागिरदों अकल गामि दानखावनायखौल' खिन्थु बेहाय सोसननायबो दङ आरो बेहाय माबायदि दानख'नाय माबायदि सोसननाय बिथांमोना मोजां मिन्थिगौ। दिनै बेहाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि आरो दिनै इउबिपिनि जि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों गासैखौ मोजां सिन्था खालामनानै बे एकर्डखौ खालामनाय जादों। आरो बे एकर्डखौ जुदि मोजाङै बयबो सापर्ट खालामनानै हमजोबनानै जुदि मावलाङोब्ला बे एकर्डनि गेजेरजों बर'फ्रा गोबां मोनसे मोजां परिबेक मोनगोन आरो जौगानायनि मोनसे लामाखौ मोनगोन। दा बेखायनो बिथांमोना दिनै सानसुमा खुंगुर बसुमतारिमोन बायदि आरो दिनै डक्टर मंगलसिं हाज'वारिमोन बायदि दिनै सासे बर' थुनलाइ आफादनि भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोना गोबां नाम दं बेहाय 95 जन दैदेनगिरि बिथांमोननि मुंखौ जों मोन्दों। बिथांमोना दिनै सासे डक्टरेट जालायनाय सासे बेसेबां मेलेमजिबिफोरा दिनै एसे फिसा फिसा सिन्था खालामनानै दिनै माने एसेबां गिदिर गाज्रि गावनि मुंखौ माने एसेबां गाज्रि हांगार फोना लाखै। दिनै जों आसा खालामदोंमोन जे बिथांमोननि मेलेमजिबिफोरनिफ्राय जों बर'फ्रा मोजां मोनसे जौगानायनि मोनसे लामा मोनगोन होननानै। नाथाय बिथांमोननिफ्राय जोङो माखासे गाज्रि परिबेखखौ जों मोनगासिनो दङ आरो मोजां जों जौगानाय लामाखौ जों मोनाखै। जोङो दिनै बर'फ्रा गोबां दुखु मोनदों जायनि जाहोनाव दिनै गावजों गाव नाथार जानायाव गावजों गाव नेवसिलायनायाव दिनै बर'फोरनि महर मुस्रिया गासिबो गाज्रि जालांबाय दङ। दिनै बाहेरायाव जेसेबां बर'फोर दङ दिनै गावनि रावखौ लानानै गावनि धोरोमखौ लानानै गावनि धोरोमखौ लानानै गावनि गासिखौबो लानानै राजखान्थिखौ लानानै दिनै बेसेबां दुखु खस्थ'आव गोग्लैना दं। दा बैबो गासिखौबो दिनै नायनानै मोजां खामानि मावनांगौनि गोनांथि दङ। बेखायनो जों बुंगोन जि बिटिआर सक्तिनि जि दफाफोर दङ बे दफाखौ मावनायाव बिथांमोना गासिबो हेफाजाब होनांगौ आरो बिथांमोना दिनै बयबो हेफाजाब होयोब्ला जोंनि बर'फोरनि माखासे राजखान्थि आरो बेसेबां साननांगौ दं सोलोंथाइनिफ्राय हमनानै गासिबो जौगागोन बेखौ जोङो मिजिंथिदों। बेखायनो बिटिआर आरो बिटिआरनि बाहेरनि बर' कालचार काउन्सिलखौबो आरो लोगोसेयैनो कार्बि आंलंनि बर'फोरखौ दिनै एसटि हिल्स मोननायाव जाहाथे बयबो हेफाजाब होयो आरो बे खौसे जानानै खामानि मावोब्ला हयथ' बर'फ्रा बुहुमाव मोनसे बिराद गिदिर मोनसे हारि आरो जौगानाय हारि जागोन बेखौ जों आसा मिजिंथिनो हायो। बेखायनो जों बयबो खावलायदों बे दिनैनि बे हाबाफारिजों जाहाथे नोंथांमोना दिनै गासैखौ दिनै हमजलायनानै गोसोखौ हमथालायनानै बयबो मोनसे दोरोङाव फैनानै मोनसे लामायाव फैनानै बयबो गोसोखौ बयबो खौसे लानानै जों खामानि मावनो हायो आरो बे बिटिआर एकर्डखौ मोजां सुफुंनो हायो आरो उन समाव जाहाथे जोंनि साननाय हनायखौ मोजां लाबोनानै जाहाथे मोजां
फरायबोलांनो हायो बेखौ जों मिजिंथिदों। 22 अक्ट' खालार दिनै मंगलबार सान बेवहाय दुलाराय आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों आरो बिनिखायनो लादों जे जोंनि थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जि बड' एकर्ड जादोंमोन बे बड' एकर्डखौ लानानैनो जोंनि माखासे सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना जे जोंनि बड' एकर्डखौ नक्साद खालामनानै बड' एकर्डखौ जोगारनानै बिथांमोना मोनसे गुवाहाटि हाइकर्टआव बिथांमोना केस होदों बा बे केस होनायखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिनानै दिनैनि बे मुसुखा सावनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों।